खोनादे नों निजिनि सा निजिनि नोंगै आंनि मुंगै आरो लुखुनि थानाय पिन्नानि आबो बेलाय दंथ' ककब्ले नों गोथां दंखायसै आंनि ककनो पिन्नाब्ला हा गोथां दा दंनो नों दा बुं सलथांग्रिदो नों जतनो खुलुमबाय था आं बिमल देब्रमा आनो लबा हंखाय जतनो सिनेवा दिनै आं आंनि दाखौथ' दा बिनुद बनो दा बिनुद हंखाय सिनेवा हंखाय फिल्म ब कुचु खेरामपार लब चौधरी इंग हंखाय गोबां माजागा निन न'आय रगब निनि जे फिल्म दंना सादी आं बिनि सा खामिया हनै बनो नायना हनै दिनै फाइ सबाय माने बिनर दिनै तारिख कैसा सागारि दिनै तारिख ओमफ्राय 14 तारिख 14 सेप्टेम्बर 2024 ओमफ्राय दाखौथ' नों नताबो निनि सा खामिया माने ताम ताम कन्डिसन नों बर' थाङै नायजा खाता बोदै कन्डिसनाव दं खुलुमखा दिनै खरसा अग्रा दिनै दा बिमाव ब दिनै त्रिपुरा हास्टेलनि ग्रेट खरसा दिनै ककबरक लकेश नाम दिनै डाइरेक्शनाव खुब गाहाम डाइरेक्शन खायो त्रिपुरा हास्टेलाव बिनि बुंमुं बिसारजां मनकारै फातार हास्टेलाव बिसारजां बिमुं ताकाबली दाकोto नंखरकसा ग्रेट आर्टिस्ट त्रिपुरा हास्टेनि तै फातार हास्टेव बन्निनि तकेनो नायनाय दङ बांलादेश अब जे चिनि ककबरक सानाय रक ओंखाय चिनि जे भगवान जोंनो जे मालाय थाय दं माने आबनो जोंनो मालाय देबो नायदे आंबो सा खामियांगै थांखा सा खामियांगै आं लबा आं कुचु खासिगाम फिल्म रक खायफोर आंनि सा कुचु कतर दंमोन दाबो आंनि कपालाव जे सैसा दंमोन आबनो आं मालाय थां आं नों हायनो आं लाइकिया बिनि फिल्म रकबो आं बस खामानि यागल अभिनय रक लाइकिया नों आंनि फिल्म दाबो दयानो मसासामानि आ फिल्म रिलीज उंतै सामु पाय न दंखा ओंखाय आबुन बिसिंगो त्रिपुरा हास्टेल तो चिनि ककबरक तकेव आं गोबां मा तके बिसिंगो गोरोंजा लाइकिया त्रिपुरा हास्टेल बरक आनो नुजा दाकोto ताकाबदि जों न हामक्रायनि बागै बिनि साक न हामक्रायनि बागै आं लुकुरबनो कबो जतनो हामारेनि बागै आबुनि बिसिंगो न आं रिसेंटलि इको अगस्त मासनि 27 तारिखआव बम्बे टाटा हस्पिटालाव थाङै साक नायजागै आंनि बतल मारुखि पजिटिभ मानजाग थांखा वानसुंनाया बोसोर कत मानजागोन होननाय आबुनि सिगाङाव जिन त्रिपुराव गोबां टेस्ट रक खालायनाय आनसु बानाय खाथिनि आनि आं फिल्म सदि बर' मेडिसिन नाखा ओंखाय सोर कत मानजागोन होननाय आंबो निजोबा फंबाय दाबो त्रिपुरा हास्टेलनि बरं थानि आंनि अमनो गयमो आंनि अमनो सानमो दरगानि बागै किसा प्लेयार थाजोब्बाय जे बर' भगबाननि थानि इसोरनि थानि आल्लाहनि थानि आं सायसं थिनो खगै बानि थानि जेसै खरां साहरै हामेन बागै सानै दं नर त्रिपुरा हास्टेलनि बर'राव आंनि लांबानो आंनि जीबनाव हामेन बागै नरबो फिसा प्लेयार थाजोब्बाय आंनि गयनो अमनो दंनाय त्रिपुरा
hasteni bukumin tani omo haikai hai chok hai chini kon to taku ko karam tani bo phai bo khai ja bo kha kham ga tang mala samu tan mai thani kunu ke bung rei omo hai ke tan mai thani nei chini Tripura hasteni je chini history of nation peace khalai mani utsaho ngai khalai tong mani ang tumung ham sugui ka ham tren tong khai ang bekhana tai sha ki play o haparo thangai samtan tene abon jotonon apa sin ta thok samjut ke kok sadi bo to gobang ma toke khajak bo kharok khajak tei kusu kheram paro bo sigla misi pungo belai khai mano nungki cha bano so ba mani kok no pia sadi Hambai, sini dalogano, botinoro sini dakotor, plus sini tieri songstani presiden, bini naik kumbai no gabu sini tieri story dongo, bosudu film sini kaya bo, koroksa radio artist bo radio bangma episode, current affairs, awareness program, radio program itu, mau to show 200 like mana. Abur khai ke film to normal khai ya bini film ga bi bikdom mani ko khamini munushu angai lakai mahajon awon pore butwa zoling kawa short film tong abu ta utuk ni youtube saruja ngang to boni sak bini sak no ang bisi bisa bini bagai suwa suri tong angai bini idaning nukjaka tui nokono dokter tong angni ji dat technician bebi noko phapai no bo machine pai na ja just reagent na nai ne ang ko tu tui nai bono khakhari tong hai pono tui komi mai ga sa ano bang to agent shot la ne tui test khai kya khai man pono tui kom manja kha man man pore ngai no ga injection ri tong calcium ra iron tablet chari tong nya ngai